भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे धन्यवाद आगे दिनै सनितपुर जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 13 बोसोरनि गाहायाव जे जोलुर बादायलायनाय बे दिनै बे जोबथा सानाव जे मोननै टीम हग्राजुलि आरो बालिपारा बे मोननै टीमा दिनै फाइनालाव जे गेलेदों जे बे फाइनाला जाहाथे मोजां जाथों आं बेखौ हास्थायबाय आरो लोगोसे जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय जे सेप्तेम्बर दाननि जोबथा आरो अक्ट'बर बेनि गेजेराव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोलुर बादायलायनाय जे आन्डार 13 जे बेखौ जोङो सेन्ट्रेलि जे मिरुयै जोङो बेखौ होनो सानदों आरो बे फैबाय थानाय समाव जोङो गासिबो जिल्लाखौनो जोङो बेहाय पार्टिसिपेट खालामनो थाखाय खावलायदों आरो लोगोसे बेयाव पार्टिसिपेट खालामगोन आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि गेलेगिरि बिथांमोनहा जाहाथे स्कुल गेमनिफ्राय लानानै जाहाथे स्टेट लेभेल नेशनेल लेभेल आरो नेशनेल लेभेलसिम जाहाथे जोंनि जे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गेलेहैनो हायो जों बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि गामि ओनसोलनि जिफोर गेलेगिरि बिथांमोन जों गामियारि जे जोलुरखौ होबाय थादों दा बेहाय जोंनि जुदि एवारनेस प्रग्रामजों लोगोसे जोंनि सोलोंथाइयाबो जाहाथे थांफायो गेलेनायजों लोगोसे जोंनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे मोजां जे गावनि सोलेरारि देहा बा फिजिकेल फिटनेसा जाहाथे मोजाङै थानो हायो बेखौ जों गासैबो जे गेलेगिरि बिथांमोनसिम हास्थायदों आरो जोंनि गामियारि ओनसोलनि जिफोर गेलेगिरि बिथांमोन दङ बिथांमोना जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे आरो गुबुन बिथिङावबो जाहाथे गावनि जे स्किलखौ देखायनो हायो बा पारफरमेन्सखौ देखायनो हायो बेखौ जोंहा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मिजिंथिनाय दं जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ जिल्ला वाइसै बा जुन वाइसै जोङो मोनबा जुनाव जोङो बेखौ आन्डार 13 जि जोलुर बादायनाय बेखौ जोङो पार्टिसिपेट खालामहोगोन दा मोनबा जुनाव जाहैबाय जोंहा सराइदेव धेमाजि लखिमपुर सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोनसे जुन जागोन आरो गलाघाट कार्बि आंलं हजाय आरो नगाव आरो मरेगाव बे मोनसे जुन आरो लोगोसे ओरैहाय उदालगुरि बाक्सा आरो नलबारि बे मोनसे जुन आरो मोनसेया जाहैबाय क'क्राझार वेस्ट बेंगल चिरां आरो बरपेटा बे मोनसे जुन आरो मोनसे जुना जाहैबाय गवालपारा साउथ कामरुप आरो गुवाहाटी बे मोनसे जुन जोंहा मोनबा जि जुनाव जोंनि जे जोलुर बादायलायनाया जागोन जोङो फैबाय थानाय समाव जे सेप्तेम्बर आरो अक्ट'बरनि गेजेराव जोङो बेखौ खुंफुंनाय जागोन जोङो बिनि उनाव जोङो जोंनि जे गेलेगिरि बिथांमोन बेखौ जोङो मोनसे मोजां जे गेलेगिरि जानो थाखाय जोङो बिसोरखौ जोङो जोंनि साननाय जोंनि हनाय बेयो जाहाथे गोजौआव दावखोनो हायो आरो बिसोर गेलेगिरि बिथांमोना फरायनायजों लोगोसे जोंनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे जोंनि स्कुल लेभेलनिफ्राय लानानैनो साब जुनियर आन्डार 21 बेखौ गेलेनानै जाहाथे बिसोरो सेलेक्सन जागोन आरो बिथांमोना जाहाथे फैबाय थानायाव जोंनि बर'निनो सासे सुबुं दुन गासै ओंखारगोन जों बेखौ हास्थायनाय दङ। ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত মই আজি হগ্ৰাজুৰি আৰু বালিপাৰা মাজত মানে ফুটবল 13 বছৰ অনুৰ্ধ ফুটবলখন আৰম্ভ হৈছে আৰু সঁচাকৈ মানে ভাল কথা কাৰণ এইটো এটা ভাল ইনিচিয়েটিভ লৈছে এইটোৱে আমাৰ আগলৈ বহুত মানে আগত আমাৰ ফিলিক্স চৌধুৰী খেল হয় আণ্ডাৰ 14 ইয়াৰ্ছ আণ্ডাৰ 17 ইয়াৰ্ছ দেওগন মেমৰিয়েল ফুটবল টুৰ্ণামেণ্ট হয় বা ইণ্ডো এজিক আণ্ডাৰ 19 ইয়াৰ্ছ হয় আমি এইবিলাকত এই ল'ৰা ছোৱালীবিলাককে খেলাব লাগিব যিহেতু এনেকুৱা এটা উদ্যোগ লৈছে আমি আগলৈ তেওঁলোকক ধন্যবাদ জনাইছোঁ মই আৰু আমিও ইয়াত মানে যিখিনি সহায় কৰিব পাৰোঁ সহায় কৰিম আৰু বিশেষকৈ
আমি আগলৈকে আমি কোচিং কিছুমান কেম্প কৰোঁ, সেই কেম্পবিলাকতো আমি ল'ৰাখিনিক মাতিব পাৰিম, সেইটো এটা সুবিধা কৰি দিবৰ কাৰণে মই চেষ্টা কৰিম। মই আমাৰ গভৰ্ণমেণ্টৰ ফালৰ পৰা যিখিনি সহায় কৰিব সহায় কৰিম। ধন্যবাদ। এইটো মানে চব তেনেকুৱা নহয়, কাৰণ আমি যিমান পাৰোঁ একচুৱেলি আমাৰ স্পৰ্টছত আমি আনিবৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছোঁ। আমি শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টত আমি যথেষ্ট আগতকৈ সলনি হৈছে। এতিয়া খেলত বহুত ল'ৰা ছোৱালী আগ্ৰহী হৈছে, আৰু বিশেষকৈ খেলত আমাৰ মানে বিহগুৰিৰে যদি ছোৱালী আছে, এতিয়া নেশ্যনেল পৰ্যায়তো মেডেল পাবলৈ সক্ষম হৈছে। আগতে আমাৰ বক্সিংটো আছেই, বক্সিঙত আছেই আমাৰ অংকুচিতা বসুমতাৰী বা এইবিলাক। তাৰ উপৰি আমাৰ এতিয়া বৰ্তমান এথলেটিক্সতো এজনী ছোৱালী পাইছে ৰিমজিম শইকীয়া, তাইও মানে নেশ্যনেল মেডেল পাইছে। আৰু এনেকৈ আমাৰ বৰ্তমান শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা বহুত ল'ৰা ছোৱালী বাহিৰ হৈছে আৰু মানে সক্ষম হৈছে ইণ্ডিয়া লেভেলত যাবলৈ। গতিকে আমি মানে চেষ্টা চলাই আছোঁ। আৰু ফুটবলৰো আমি এতিয়া বৰ্তমান আজি ইউনিভাৰ্চিটিত 19 বছৰ অনুৰ্ধ খেল পাতিছোঁ। আমি প'ল' গ্ৰাউণ্ডতে খেল চিলেকশ্যন হৈ গ'ল। ঠিক তেনেকৈ আমি আণ্ডাৰ-13 আমাৰ নহয়, আণ্ডাৰ-14 হয়। আমি এইটোত আমি ইয়াৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকক সুবিধা কৰি দিম, যাতে ইয়াৰ ল'ৰা ছোৱালী গৈ পিনে আমি বাহিৰত খেলিবলৈ সুবিধা কৰি দিব পাৰোঁ। ধন্যবাদ। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि आन्डार-13 थामहिनबा 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा गथ'फोरनि जोलुर बादायलायनाय, बेयो जोबथा बादायलायनाया बालिफ्रा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नैबे सालबारि गेलेग्रा फोथाराव बेयो आबुङै जानानै थांबाय। बे हाबाफारियाव दिनै बे हाबाफारिया जादोंमोन बालिफ्रा दख'रा भार्सेस हुरेल दख'रा। बेवहाय बालिफ्रा दख'राया 7-6 गलाव देरहासार जाबाय। दा दिनैनि बे हाबाफारियाव दिनै बादायलायनायाव साबसिन गेलेगिरि महरै सायख'जादों बालिफ्रा दख'रानिनो जिन्तु सरगयारि होननाय सासे अनजालु फंबाया। दा आं आसा खालामो बिथांनि जि इयुन बियो साक्सेस जादों। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी बिथाङा, आरो लोगोसे मिरुनि सासे नेहाथारि बिदाव बर' बिथाङा बाहागो लाफैनो हादों, आरो सासे सुबुं राजा नेहाथारि अबिद नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि साखाथियाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादनि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों, बर' थुनलाइ आफादनिबो बाहागो लाफैनाय जादों। आं बयनिसिमबो दिनै हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं साबायखर बावबाय।